नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय साकरि होगोन होननाय न'खर बेफोरबो गैया। दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो BPF खौ नागारनानै UPPL आव थांबाय। बे पस्टायनांगोन सानसे समावबाबो। खाम्फा बरगयारि बिथांनो अर्थात खाम्फा बरगयारिनो UPPL निफ्राय मा सिट होनाय जागोन बिनि सायाव प्रमद बर'आ रोखा फोरमायदों। लोगोसे BTC अर्थात बड'लेण्ड डे एकर्ड फालिनायाव उदालगुरिनि सासे आइजोआ थन्न मा खोथा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लायोबा निश्चय बुजि मोनगोन। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दाबाव। आरो बिथांजोआ माखासे गोबांथार खोथाफोरखौ बुफ्रुना होदों। जेरै प्रमद बर' सारा अर्थात UPPL सारा 5 बोसोराव मा मावनानै होनो हाखो आरो जिबायदि साख्रि होगोन बा न'खर साख्रि होगोन, मैगं थाइगं फाननानै जाग्रा आइजोफोरनो मा होगोन होननानै बुंना लानोमोन। बिनि सायाव गुवारै सासे आइजोआ थन्न फोरमायनानै होजोब्बाय आरो गोबांथार बायदिसिना रोखोमनि खोथा बुंदों। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाजोबब्ला निश्चय बुजिना लानो हागोन माखासे ओंथि गोनां रावफोरखौ। नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिग खालामो, बिथांखौ गुबुना थिग खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि समाजखान्थि गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा BPF दोलोआव थाना मावनो हायाखैमोन बेखौ UPPL दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो UPPL दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय सम जों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जि थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो। मा महिलारि बिथांनि खोथाफ्रा गासैबो नंखाय आरो बेबायदिनो खोथा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामबोदों। दुखुनांथावा बेसो जे 12 बोसोर सासन खालामनानै आरो बिनि सिगाङाव माखासे बोसोर रिभलिउसन खालामनानै दिनैसिमबो बिथाङा जे उन्दै मानसिफोरबायदि खोथा बुङो आरो मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया, खुनु भेलु गैया, मिनिं गैयै खोथाफोरखौ बुङो। बेयो जोबोद दुखुनांथाव। बिथाङा दिनै गावनि दोलोखौ हमथानानै लाखिनो हायाखै, रायजो राजाखौ हमथाना लाखिनो हायाखै आरो गावनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौनो गावजों बिथाङा मोजां सोमोन्दो लानानै सामलायलायनो हायाखै। दा बिनि थाखायनो साफा ओंखारलांगासिनो दङ आरो गावनि दोलोनि मानसिफोरखौ ओंखारलांनाय नुनानै बिथांनि जि साननाय हनायनि बेले बेजे जानायाव बिथाङा जानला मोनला खोथाफोरखौ बुंदों। बे खोथाफोरखौ सावरायनानै जोङो समखौ ओरैनो आद्रि खालामनाङा। बेवहाय बर' माहारिजों लोगोसे गासै जोंहा 35 लाख सुबुं अनजिमा दङ। दा बिथांमोननि सोरगिदिं जौगानायनि थाखायसो जों खामानि मावनांगोन। खाम्फा आरो चन्दननि जिथु थासारि, UPPL नि जिथु बिसोरनि बिबान, बे बिबाना माबायदि बिबानाव लाखिनानै खामानि? नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिग खालामो, बिथांखौ गुबुना थिग खालामा। दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि समाजखान्थि गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा BPF दोलोआव थाना मावनो हायाखैमोन बेखौ UPPL दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो UPPL दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय सम जों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जि थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो। BTC एकर्ड डे सेलिब्रेसनाव दिनै जोंनिया उदालगुरियावबो ओरैबायदि गाजा गोमजा फैदों। सरकार गैया जोंनि BPF पार्टिया, अब्लाबो दले बले फैदों। गामि गंसेनिफ्राय जोङो इदि दले बले लाबोबावाखै, अब्लाबो मिन्थिदों, जाय मिन्थिदों बेनो फैदों। फैनानै ओरैबायदि सिगाङाव जेरैहाय दङमोन बिनिख्रुइ बांसिनसो जानानै दोङो। 5 बोसोर जानोसै जोङो BPF आ सरकार गैया, अब्लाबो ओरैबायदि दले बले जानानै ओरैबायदि खौसे जादों। खाम्फा सारा थांबाय जोंनि BPF पार्टिनिफ्राय, अब्लाबो BPF पार्टिनिफ्राय थांबाबो खाम्फा सार थांबाबो जोंनि BPF पार्टिया ओरैबायदि एकतायै दोङो। सासे सानै थांनो हागौ खिन्थु 1000 जना दायो दले बले फैफिनदों। मानो फैफिनदों? जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो जिखिगोन होननानै BPF पार्टिया सरकार दाफिनगोन होननानै जोङो मिथिनाया बेनो, जोंहा रायजो राजाफोरा गासैबो सापर्ट
मानो होनब्ला आरो जोंनि बे उदालगुरियावथ' ओरैबायदि दायो जोंनि BPF सरकारा दायो रिहन सार जितु फैफिनगोन बेयावहाय गेलेगोन गावनो गेलेगोन बेयावखायनो जोंनिया ओरैबायदि रंजानाय मोन्दों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाय मानसिफोरानो सिगाङाव माबायदि खस्थ'आव दङमोन बेफोरो दायो बे 5 बोसोराव माबायदि दुखु मोननानै दङ BPF सरकारावसो मोजांसिनमोन जोङो माबा मोनसे फिसा बिलाबाबो अनसुंथाइ मोन्दोंमोन दायोथ' जोङो UPPL सरकार फैनानै जेबो मोनाखै होननानैहा बुहुत रायजो राजाफोरानो गाबदों दुखु मोनदों दायो न'खर न'खरबो साख्रि होगोन होननायाबो माहाथो मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय साख्रि होगोन होननाय न'खर न'खर बेफोरबो गैया आरो प्रमद बर' सारा बुंदोंमोन आगोलाव आबसु आन्दलन खालामनाय टाइमाव आङो मासि लुगैनानै गादि लुगैनानै आङो आन्दलन खालामाखै जुदि आङो मासि लुगैनानै जुदि आन्दलन खालामदोंबा आंखौ आंनि आइ आफा आबौ आबै गामियाव आंनि गामियाव सौरागुरि ना मा गामि बेयाव थांनानै सोंहैथां आङो मासि जिरायनो थाखाय गादि जिरायनो थाखाय आङो आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया होननानै बुंदोंमोन नाथाय दायो मानो गादि जिरायखो दायो जोंनि प्रमद बर' सारखौबो आङो बुंदों जोंनि BPF सरकारा हायफिनगोन आरो दायो जितु खाम्फा सारा जितु UPPL खौ मोजां होननानै थांफिनदों होमबा सिगाङाव जोंनि BPF खौ मा होननानै बुंदोंमोन मोजां होनना बुंदोंमोन BPF आवनो बियो फेस भेलु बनायना लाबाय गावनि माबाखौ फिल बनायना लाबाय बियो गावखौ मारैहाय दायो गोजौनि मानसि बनायनानै मारैहाय लाखो जोंनि BPF निफ्रायनोथ' बनायदोंना फेस भेलु दायो फेस भेलु बनायखांनानै खाम्फा होननानै मारैहाय सिनाय मोनखो बेखौलाय BPF नि जुगिदिसो सिनाय मोनदोंना BPF नि जुगिदि सिनाय मोनखांनानै दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो BPF खौ नागारनानै UPPL आव थांबाय बे पस्टायनांगोन सानसे समावबाबो जोंनि BPF आनो मोजांमोन होननानै फैफिननो गोनां जानो हायगोन होनखाया बियो देरहानानै खिन्थिलाय बियो देरहानानै खिथिलाय जुदि देरहानानै खिन्थिनो हायोब्ला जोंबो मानिगोन मारैहाय देरहानो बेलाय खै बोसोर जिखिखो बेलाय खनसेल'सो जिखिनानै देखायनो हादों दा आरो देखायनानै दिन्थिलाय दायो जिखिनानै देखायलाय जिखिग्रोनानै होमबासो जोंफोरबो बेखौ बिलिभ खालामगोन आरो फैफिनखानांगोन बियो 100% जोङो बुंखादों पस्टायनांगोन थाइजौ गोखैखौलाय खैबार फाननोलै बियो थाइजौ गोखैखौ खनसेल'सो फाननो हायो थगायनानै माने दुखुथ' जायाखै जोंनिया बे खाम्फा सार थांबाय होनबानो दि जों दुखु जागोन बे नङा दुखु जायाखै जोंफ्रा रावबो दुखु जायाखै मानो होनबा बियो गावनि उदैनि थाखाय उखैदों खोमा माबा मोनसे उखैदों बेयावहाय थांदों आरो लुबैबावदों जि दङमोन बेसाङा थोआखै बिनिफ्राय आरो बांसिन लुगैबावदों बेयावहाय बे खाम्फा सार थांबालाय मा जानो आरो हाजार जन पाब्लिकआ फैदोंना लिडार मानसि थांबानो दि पाब्लिकआ दि बिदि खिबु थांफागोन बे नङाथ' बे कुटु होनबानो दि थांफागोन बे नङा रायजो राजाफोराबो मिथिगौ नङा दिनै मा मावदों मा मावाखै UPPL आ मिथिदोंथ' BPF पार्टियासो माबायदि मावदोंमोन आरो UPPL आ मा मावदों दायो बेखौ मिथिदोंना दायो बेखायनो जोंफोर BPF आ निरा नङा जोङो स्ट्रंहैनो दङ ओरैबायदि फैबाय थानाय इलेक्सनाव BPF पार्टियानो सरकार दाफिनगोन बेखौ जों 100% आखा दङ BPF आ 100% फैफिनखागोन बेयावखायनो रायजो राजाफोरा मिथिखादों दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला दायो बे रायजो राजाफोरा दानि जितु देरफुनाय मानसिफोराबो दायो सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो BPF पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोर इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो हाजार महिलाफोराबो UPPL खौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साख्रि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो सोर क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव BPF सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो UPPL सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो BPF सरकारा फैफिनगोन बेखौ 100%